बड'फानि थांखि रायजो दाबिनायसिमबो सहैनो हागौ जुदि सरकारा मावफुङाब्ला 2 लाख मानसि गेदारिं खालामनानै जों रेलि खालामगोन 2 लाख गेदारिं दतमायाव एबसुनि जुथुम्मायाव बोसोरसालियाव जुथुम्मायाव भारतनि नखर मन्त्रिया फैनानै अख्राङाव थानाय सुक्तिनि दफाखौ हायाव लाबोनानै मावफुंनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होनानै गालांदों। भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मावफुंगोन होननानै खोथा होदोंमोन आरो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मावफुंगोन होननानै खोथा होदोंमोन किन्तु दिनै सुक्तिया आद्रा जानानै दङ आरो बे आद्रा जानानै थानाय खामानिखौ 100% मावफुंनानै बर' गोजोन गोरोबथानि जि मोनसे जोंनि आत्मा जोंनि जि 125 एमेन्डमेन्ट फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव भारतनि जि विंटार सेसननि पार्लियामेन्टआव बेखौ पास खालामनांगौ आरो पास खालामनायजों लोगोसे जोंनि अधिकारखौ बिटिआरखौ मोर पावार एक्जिक्यूटिव लेजिस्लेटिव एडमिनिस्ट्रेटिव आरो फाइनेंस पावारखौ होनांगौ आरो बिसिनि सिमाया बारायोब्ला 60टा समष्टि जायोब्ला बिटिआरआ आबुं महर मोनगोन आरो बेयाव फैबाय थानाय समाव कमप्लीट समष्टिखौ लानानै आरोबाव मोजाङैनो जोंनि ओनसोलखौ सासन खालामनो हागोन 60टा समष्टिनि थाखाय बिसायख'थि खुंनाय जागोन। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 20 नभेम्बराव सा सानजा भारतनि मिजोरामनि मोनथाम मेघालयनि मोनथाम त्रिपुरानि मोनसे डिमासा कार्बि बड'लेण्ड 10टा शिक्षित लोगो नांनानै कन्स्टिट्यूशन क्लाबाव सेमिनार लानाय जादों आरो 21 तारिख नभेम्बराव जन्तर मन्तराव प्राय 1000 से 1000 जोंनि बारग' एनडिपि दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ आरो गुबुन गुबुन आफादफोरखौ लाफानानै धरना हाबाफारि लानाय जादों आरो बिनि उनावबो जुदि पार्लियामेन्टआव बिला पास जायाब्ला जोङो फैबाय थानाय डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख मानसि गेदारिं खालामनानै जों रेलि खालामगोन 2 लाख गेदारिं आरो बिनि गेजेरजों भारतनि प्रधानमन्त्री नखर मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रिखौ आवाज दैखांगोन जे जोंनि दाबिखौ मावफुंनांगौ। थांनाय समाव सुक्ति मावफुंनांगौनि थाखाय गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव खुंबाय आरो बे महोत्सवआव प्रधानमन्त्रिया फैनानै जोंनि सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय खोथा होदों। दिनै सोरबाया बुंनो हानाय जे एबसुआ बिसायख'थिनि उनाव मानो आन्दलन खालामफिनखो दुलाराय बर' फरायसा आफादा बिसायख'थिजों जोंहा जेबो लोब्बा गैया। भारतआव बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन पार्लियामेन्टनि बिसायख'थि एसेम्ब्लिनि बिटिसिनि बहाबा पन्चायतनि इलेक्शन जागोन इलेक्शना फैगोन आरो थांगोन नेताया फैगोन आरो थांगोन किन्तु जोंनि सार्थआ जाबाय जातिनि सार्थ जातीयताबाद बड'फाया जि आदर्श होनानै गालांदों थां आरो थांनानै थानो बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ खौसे सोमावसारलांनांगौ बे मोनसे थांखिजों जोङो आवगायलांनांगोन आरो बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो खावलायदों जे दिनैनि समाव थांनाय जुलाइ दानाव भारतनि नखर मन्त्रिखौ लोगो हमदों गृहमन्त्री डांगरियाक आमी जुलाइ माहत लग धरिছিলো आरो ইয়াৰ পিছত অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীক লগ ধৰিছিলো অমিত শাহ ডাঙৰীয়াক হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক লগ ধৰি কৈ আহিছো চুক্তি 100% ৰূপায়ণ হ'ব লাগিব 5টা বছৰ আমি শান্তি না গুলি বাৰুদ না বোমা বাৰুদ না হত্যা হিংসা আমি কোনো পৰিৱেশ হ'বলৈ নিদিলো আৰু ভৱিষ্যতে আমি কেতিয়াও আমাৰ অঞ্চলত হিংসা হত্যা গুলি বাৰুদ আমি কোনো কাৰণৰ প্ৰশ্ৰয় নিদিও শান্তি আমাক লাগিবই শান্তি স্থাপন হৈ গ'ল আৰু শান্তি গণতান্ত্ৰিক পন্থাৰে আমাৰ আৱাজ চৰকাৰক আমি দাবী জনাই যাম এই কথাই আমি কৈ আহিছো দাড়ি কমা চুক্তিৰ প্ৰতিটো দফা ৰূপায়ণৰ কথা গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছে আৰু ইয়াৰ কাৰণে কেন্দ্ৰীয় গৃহ সচিব ডাঙৰীয়াক আগষ্ট মাহত লগ ধৰি পেলাই আমি কৈ আহিছিলো যে অহা আগন্তুক উইণ্টাৰ সেশনত শীতকালীন অধিৱেশনত বড়ো শান্তি চুক্তিৰ 125 দফা 100% ৰূপায়ণ হ'ব লাগিব আৰু এই ৰূপায়ণৰ দিশদি আমি আমাৰ অধিকাৰ আমি পাবলৈ বিচাৰো जोंनि अधिकारखौ जोङो मोननांगोन आन्दोलना थांबाय थागोन रायजोफोर आरो जुदि 100% जुदि एकर्डखौ मावफुङाब्ला आल्टिमेट बड'फानि थांखि रायजो दाबिनायसिमबो सहैनो हागौ जुदि सरकारा मावफुङाब्ला आरो बेखायनो सरकारा जोंनि धैर्यखौ नायनाङा
सम थानायावनो दफाखौ मावफुंनांगौ